आइ नोंहामजा खुसिया मोनबोदो मस्त गिदिर खुसिया हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनाय थाबाय आरो बुथाय महरखौ लानानै ओमफ्राय दिनै माने एकदम फुङावनो आरोना लोगोफोर इसाननैसा माने फिथा सिथा जानानै एसे देहाफोरखौ माने बुदाब मोनदो आरोना ओंखायनो माने एक्सारसाइज हिसाबै माने ना गुरनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नै जेखाइ खबाइ लानानै ओमफ्राय नै गोबावसैमोन आरोना लोगोफोर ना लकेल मोनजायैया ओंखायनो माने जेखाइ खबाइ लाबाय रेडि जाबाय आरोना इनिफ्राय माने बिजावजालिफोरा थांग्रोबायानो ओमफ्राय आंहा एसे लेट जाबाय आरोना लोगोफोर ओंखारगौ मानिनो गथ' गथाय इदिनोसै आरोना आख' फाखोआव गथ' गथायनि आख' फाखोखौथ' दा बुंसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै जेखाइ खबाइ लाबाय ओमफ्राय जेखाइयाबो नै एसे बायबाय आरोना लोगोफोर अब्लाबो माने दिनै सानसेया सोलिगोन ओरै होननानै थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद ना मोन्दों ओरै होननानै थथा गिदिर गिदिर मोन्दों होननानै खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर ओमफ्राय इसाननैसा माने गुरहैथाराखैबो नालाय जोंफोरबो ओमफ्राय दायो गुरनो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ना लकेल मोनजाया गोबावसैमोन आरोना ओमफ्राय मागो दमासिनि फिथा जानानै एसे बुथे बुथा जानायफोरा स्रां जाथिसे सान्दुङाव ओंखारलांसै ओइ फिसालाया जेखायासो बुलायलांबाय ओइ फिसालाया बालायाव गेलेबाय दं दे जि आरि सुखाजोब्बाय आं ओंखामखौ जानोबा जानोङो थांसै आं ओइ माबायाबो अमा आदाराबो मोनस्लाबाखै ओमफ्राय दै एसे होनानै एग्लुंबाय था अमा आदाराबो इनो बिराद मोजां जागोन दिनै अमानि रेसिपिया मार गोथाव संखाबाय नै मैथ्रु इनिफ्राय खुमब्रा ओमफ्राय अग्रा माइरं बरिया होनानै एकदम टेस्टि रेसिपि आरो अमानि थाखाय ओमफ्राय नायबाय था थांसै आं ओइ नै आसामखौ लाखिथ'बाय दानो ना हमनायाव दिगदार जागोन हा हाबसोगारो दिस्टार्ब जायो खोन्थाहरनाया नानि गोजां बोलायलांबाय लोगोफोर ना गुरनाया मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा न'आवसो देखायसिगोन मा ना मोनबोयो नै नानिया थांदोंमोन बिराद सिख्ला मानसिबाबो जोंनिथिं ना गुरनायखौ गारा जि दानायखौ गारा आरोना नै नायालाय मोजां मोजांथारना बिराद इन्टारेस्ट मोनोना नाफोरखौ गुरनो सिख्लाबाबो नंगौ हसा नानि मुहिनिया बेलेग ना मा सिख्ला सेंग्रायलाय ना गुरनायावलाय दाय र' एसे आथुर आथुर माबा खुसियाखौ खिथिनो नागिरबाय आङो खुसिया मोनलायदो आंना बिजावजालिया सासे र'हाय थांनानै नोंसा मोनबायानो मालाय नायफै नायफै गेदेरफोर खुसिया मोनदो इयो खिथि मानो सोनाखो नायबार नायदो खुसिया मोनदो आबौ मोनो आबौ बिदिनो आबैखौ खिथाहरदे ना गुरनो मोजां मोजां मोनथारो खुसिया हमग्राया काट्रासो जिबायदियाव हमखायो फालिजों हमलायदो नोंसोर इदि मोनो आरो सुनायाव नै र' मबाइलाव खिथिनिसो र'हाय नुगोना नुवाखैबा खुसिया नै गिदिरथार लोगोफोर खुसियाजों खम जासिगोन नोङो दा थेब्रेनो लकेल खुसियाजों लाफाजों जागोन फिस्लाजों फिस्ला खुसियाबो फिस्ला लाफायाबो फिस्ला खुसिया मोनग्राया बिराद इन्टारेस्ट माबायानो हाथायानो लोमाखै रखरा आइ नै नोंहामजा खुसिया मोनबोदो खुसिया आइ मस्त गिदिर खुसिया लखबना देखायनोसै र' लोगोफोर बिराद मोजां मोजां ना मोनबोबाय ओमफ्राय लोगोसे माने साम'बो लाबोदो आरोना लोगोफोर माने खेबसे थांनायावनो लाबखायाबाथाय टाइमबो मोनलायलाङाना माब्लाबा नाफोरखौ गुरनो ओंखायनो माने टाइम मोननायावनो लाबोखाबाय नै जि मोजां मोजां साम'आबो नाखौ लखबना देखायनो र' ओमफ्राय दुन्दियाबो खावना लाबोबाय नै दुन्दिया सिखावा बिराद मोजां ना मोनबोखादों नै वाव गांगा थुफाखौ ओरैनो बाबुखौ नायथो होननासो लाबोदोंहाय आं गांगा थुफाखौ जाया आङो जानो मोनानो माथो गांगा थुफाफोरखौ ओंखायनो लाबोआखै आङो नै गांगा थुफाया लोगोफोर बिराद दोनथिखायो इदिया बिराद साफा आरोना नाया नै लोगोफोर बेसेबा नायथाव इदि नाखौ आरो गुरालासिनो बहाथो थानानोना ना गुरनो होनबानो ख्लाब ख्लाब मोनखायो बिखायानो ओमफ्राय ना गोरि मासेल' मोनबोदों ओमफ्राय नै फिथिख्रिफोरा लांगाब साफा ना मोनबोबायहाय लोगोफोर सायना लाग्रोनोसै र' गोजांलाय लांबाय दुगैना लाग्रोनोसै एसे
माबार दुगैबाय लोगोफोर बिराद गोजांबायबो ओमफ्राय मा ओंख्रि संना दोनखो बोराया एसे माबार जाना लाग्रोनोसै र' मा ओंख्रि संना दोनखोहाय बोराय एबा ओइ होननां बिफाखौ मा ओंख्रि संना दोनखो मा ओंख्रिलाय मुला आलु मटर ओमफ्राय ना बाथोन मिक्सार बाथोन फान्थाव फ्राय बा बरिया संना दोनदोहाय बोराया फिसाखौनो गुरैनाय नोङो बेसे लकेल ना इफोरो नाय नोंसालाय खुसिया मोनबोलायथ' खुसिया मोनबोलायदो खम जासिगोन नाया लकेल खुसियाजो बोरायनि संना दोननायखौ थेब्रे जाखांनानै एसे सान्दुं सायस्रोलायबाय आं लोगोफोर ओरैबायदि थान्दा जाबोयो दैया माने गुसु नालाय लोगोफोर ओमफ्राय गोजांबोयो आरोना ओमफ्राय आखाइ गोलाव एसे गानस्रोनानै लाबाय आं अब्लाबो माने बिराद गुसु मोनबाय थानायखाय नै सान्दुं सायबाय आरोना बिराद गोथाव जादोंमोन लोगोफोर बोराया ओरैबायदि गोथाव संना दोनदो निरामिसब्लाबो आरोना दिनैथ' निरामिसानोखा नङा होमबा लोगोफोर दिनै माने मोनजाया माने जाया आरोना मोनजाया सोंफ्लांबाय थायो आंहा बेयावनो दा होनहरलायगोन मानो मोनजाया बेलाय नोंखौलाय सोर जानो बाथा होदो होनहरलायगोन आरो दा इयावनो लोगोफोर माने थांफ्लाङो आरोना खुगाया दिनै माने जेबो जाया ओमफ्रायो मुला आलु मटर संना दोनदो आरोना इनिफ्राय लोगोसे माने फान्थाव फ्राय आरोना न'निनो फान्थाव ओमफ्राय लोगोसे आरो मिक्सार बाथोन आरो लोगोफोर दुन्दिया गोरलैजों सामब्राम बिलाइजों बरिया देना दोन्दोंमोन लोगोफोर ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय दायो लोगोफोर ओमफ्राय नाखौबो गुरनो थांनो बिराद लुगैयो आरोना सोरबाफोर थांबाथाय माने सोरबाफोर लिंबाथाय बिराद थांनोबो लुगैयो ओमफ्राय नायाबो खम जाबाय लोगोफोर नाया बहुद खम जाबाय मानो होनबाथाय दैया रानथेजोब्बाय नालाय बिदिनो सारग्राफोराबो आरो लाइन शट होग्राफोराबो माने लाइन शट होयै गेदेरखौ लाङोनो आरोना ओमफ्राय जों दायो फिसौफोरखौनो माने गुरनानै लाबोयो आरो लोगोफोर ओमफ्राय नायालाय बिदिनोसै आरोना नायालाय खस्थ' खालामबाथाय मोनखायो खस्थ' खालामाबालाय बहाथो मोननो होननाय बायदि आरोना ओमफ्राय जोंथ' दा आरो गोसो होनानै गुरबाय नालाय मोनबाय आरोना फिसौबाबो मा बुंबावनो आरोना लोगोफोर बेखिनियानोमोन आरो ओमफ्राय नै जस्रोनानै थाबाय आङो एसे जिरायस्रोनानै मेंनायबो मोनबाय एसे देहाखौ रय मोनलाय लाङोहाय ना गुरबाथाय लोगोफोर ओमफ्राय देहा पानिफोरा बोरैबायसा रनस्राव आखाइ आथिं एकदम नस्थ' जाजोबो आरो कुनुस जाजोबो ओंखायनो मानसिफोरा खायसे गुरनो नागिरो आरो नाफोरखौ बेखिनियानोमोन दे लोगोफोर बाय बाय